ना नै लोगोफोर ना जोंख्लाब फुख्रिनि ना फिसा फिसा ना फिथिख्रि आरो ना जोंख्लाब जि बिदि गोनां गोनां नै बुदां बुदांनो ना जोंख्लाब होनदों नै ना फिथिख्रियाबो ना जोंख्लाब खेबसे सारनायावनो नै जा बुरजा फैखादों ना सारनाया नै इसिबांखिनिखौ मोनबाय आरो नै गासै ना फिथिख्रि गिदिर गिदिर आराम आरामथार दाना सायना लानोसै इनिफ्राय सायनानै मैथाजों संना जागोन लोगोफोर दाना नै लोगोफोर आङो ओंख्रिखौ संहरनोसै आरो ना नाखौहाय सुखांबाय आङो सायखांनानै नै स्र'नो नायाबो जि बुरजा नै इनिफ्राय मैथाजों संनानै जानोसै लोगोफोर दानिया गोथाव गोथावनो इनिफ्राय नाखौहाय आङो एसे एवफ्रामनानै दोननोसै इनिफ्राय मैथाजों माखासे संनोसै नाया बुरजायानो नालाय ओमफ्राय माने गाबोन आङो थास' आथिंजों जानो थाखाय माने एसे एवफ्रामना दोननोसै जों रानिजों आंजों बेसे जानो रानियाबो बारा जानायानो नङा जानोनो हाया आं हारसिंसो नालाय ओंखायनो माने एसे दोननोसै आं थास' आथिंजों जानो दाना नै नाखौ एवफ्रामजोबखांनानै आङो मैथाखौ संहरबाय आरो ना लोगोफोर इनिफ्राय नै मैथायाव होनो गोनां नाखौहाय आङो एवफ्रामाखै आरो इनिफ्राय फ्राय जानो थाखाय एसे एवबाय इनिफ्राय थास' आथिंजों जानो एसे दोननोसै आरो नैबेखौहाय ओमफ्राय दाना नैबेयावहाय सामब्राम गुफुर आरो बानलु देनाय मैथायाव मा जाखो मामि एवफ्रामालासिनो होबासो गोथाव मोनो आंहा ना फिसा फिसाखौ नि आखाइजों दांना हरथारसै आं मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना मैथाजों नाजों ओंख्रि संनाया नै खोरोरैनो गोथावनो जानोसै दाना जि मोजां जाखाबाय जानोसै नै लोगोफोर दानिया बरियानो मैथाजों ना ओंख्रि इनिफ्राय नै ना फ्राय बानलु सिब्र' गोथाव गोथाव जानोसै आरो ना लोगोफोर जोङो बिमा फिसाजो ओं मैथाजों ना बानलुखौ जानाङा दे जादो ना फिसा फिसाबो जाफा बासिलायनाङा इखौ ओरैनो जा गोलैलायबाय ओंहो सु गैया बरिया मैथाजों गोथावथार बानलु सिब्र बानलु सिब्रआबो आलौग्रा जाद ओरैबायदि गोसाखा एसे जाबानो मैथाजों ना बरिया ना फ्राय
गोथावथार बरिया nggak nang kemana? Sama aja. मैथाजों ना होनबाथाय बिराद गोथाव मोनखायो आहा बरिया मैथा ना ना फिथिख्रि फ्राय खंफाय खाय जालायनाय बरिया 맛있어. 나는 그만. 가루. 자. 나 끓어. 응. 아까 그래야. 뭐야? 응. rồi lần ra 자 गोथाव जाखादों मैथाया गोखैयानो जायाखै जि मोजां जादों खैसिबां ना गोरलै गोरलैजों गोखै दानगारलायनाय ना फिसाया जासिगौ गैया अख्रेबना जाजायो 내 먹어봐 배동. दाउ गाबदों दाख्लै जों दाउस्रि हमनाया 다시 그 나온 거 살짝이. 아 머리야 나 비치크리 비디오니 마미 자 가만 짜먹자 우리 당신도 타오자가 아유 나야 ngay đừng gì ăn không sama mija ketahu saat di sana deh film ada enak lah. nakoro nane nakoro datang video cinta deng mami aja nak nama boria ketahu nama mi video kenang Cadet, sama lu nang cadet. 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 बिमा फिसा दुब्लियाव थाङो सोमफ्ले जाफ्ले जालायलायबाय जा गायखांबायबो माइ गायखांबाय जोंहा बानलु सिब्र अयथासार गोथाव मोदोमलायनाय
जाफिनो सोर सोर थांखोहाय मिथिगौलायबाय Nana. Apa sih? Nah, bidik naguman. Bidik ya, iya bidik yang mana? Coba dong, Mak. So habis di mana sih sisa? Ini suka ya. Andong sih. Ang na. Kan ada mai dong kadang. Sungkria. Sungkria nggak? Barat selan nggak? Pan ngenda. Selan nggak? Taman yang sapi nudeng sih. Pan nggak? Udah dasar kesah. Rom. Makin pinang. Chị đi cái lưng lại bóng xì xăng à. Không có lưng ạ. Nana. Dạ. Dạ giúp đỡ em không có giả giúp đỡ mà. Bà sẽ giúp đỡ. Để con stung. Mình thằng sinh bất thông rồi đó. Rồi chẳng có. Macam. Masuk kita. Ah. Ulu hula slim ra kembali ke ber. Poriana. Ketau. Để ra đi. Chỉ tao bốn đằng. Một tay sling sih. Zaखांबाय लोगोफोर दानिया बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना बेनिफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ना मामा